diving deeper, but I have to stay afloat. It's not easy. Be a person you don't want. Can somebody take me other thing? Going to do. Where's the life I? Where's my childhood? Is this called living? I don't know. Where's the life I? Where's my childhood? Is this called living? I don't know. Lên skip. Nó đi không làm. Ăn đây xì đấy vui, ăn đây xì. Thế này. Thế sao thế cũng vậy. Được rõ, đừng bị nhầm. Hit lắm em, hit. Wow, A few moments later. Di mana ini? Di Blyville. Mobil ini. Lama ya moza. Anda kak. Wow, udah dari hang ya. Nah guys, ucang gitu ada. Jangan ditolak ini. Shit man, shit. Đã kẹp bao nữa. Finally मोनफैबाय di Blyville. Nih. जायगाया नायफैदो. दालाङा. थैस, बे गाब्रबायबा सेस जागोन ना नै. दालाङा मावलायलायो. ओरैजाय हाजोजोब. बिराद अबस्थाया. गेजेरजों थाबायजानाय नंलालै जायगाया वाव नामा नै फुरा जायगाया ओरैजाय फुरा दैजोब नै ब्लार जाबाय माथो नै आखाया आंना ओरैजाय फुरा दैजोब नै हाजो दै सिनारिया बेसेबां मोजां अखा हाबाय नै अखा सिजालायबाय ओमफ्राय जोंनि बिफां सिङावसो दङ बे न'आव थाङासै मानसिफोर दङ ना ओंखायनो बिफां सिङाव थाबाय हो बरिया di Blyville नोंथांमोनाबो बेरायनो फैनोबा जोंहासो फार्स्ट टाइम नोंथांमोना गासिबो बेरायखांजोब्बाय ना फार्स्ट टाइमसो दे एबारसो फार्स्ट टाइम फैफेरखायाखैमोन जायगानिबाबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिबाबो एबारसो फार्स्ट टाइम बाय जानो नैबे दैयानो नै अयथासार गुवारखा हाजो सेर ओरैजाय फुरा दै जाजोब्बाय फुरा नै बिथिंजाय पिकनिक स्पट बिथिंजायबो जाफैनो हागोन आरो बिथिंबो दंबावोदां अखाया ओरैबायदि दसेनो हायो दसेनो हाया फुरा बेसेबांबा गुवारखा लामाखौ नुवाखै नामोन ना दहाय मा जादों लामाखौ आन्दायनानै दस्राजोंसो एखे मालाय गामि हाबलांलाबायबाय बे मोनसेजों गिदिंबाय थाबाय
ओरैबायदि जारला जाखादों लामा नुवाबाथाय ओरैबायदि जारला जाखायो ओमफ्राय दा नै फाइनालि मोनफैनानै गिदिंदों एसे नायदो नै भिउसफ्रा नायदो बेसेबां डेन्जार दिप्लाय बिल बरिया ओरैजाय बेसेबांबा गोजौखा लामायानो ओरै हाजोना फुरानो ओरै थांबाय थानि मा मोनो हाजो जायगा जरा लोंथारोलै माथो ओरैजायनि भिउसखौबो नायदो नोंथांमोना माबायदि पुरा डेन्जारखानो जायगायानो एकदमबारे ग्रीन गोजौ गाहायखा मोनसे समान जायगाया पुरा ओरैजाय बेरायनानै नै जोंहा वाइटिं सिट ना मा नांगौ रेस्ट हाउस थाफैबाय बरिया साफा जायगाया ओमफ्राय र' जों मा जाग्रा लाबोनो नायनोबा जोंना जाग्राफ्रा पुरा नेचारेल जोब बुट दङ दाउदै दङ आरो नै यस आमुल कुल नेचारेल दाउदै लकेल बक्स नामा दाउदै मिथिया रेस्ट हाउसनिफ्राय नै भिउसा माबायदि दिनैनि भिडिअआव नोंथांमोना खालि मा होनो दिप्लाय बिलनिल' भिडिअ नुगोन दस्रा गुबुन भिडिअ नुनाय नङा दे रायलायबाय थादो ना मा होनो नों आंआनो जायो नों आंआनो फोसाबाबालाय ना नै बेखौ अबाय दोननाय जायो र' डास्टबिन दं होनदोंमोनलै ओइ नै डास्टबिन ओइथिंजाय फोसाबनांगौलै साफा लाखिनो सोलोंनांगौ ना बयबो नङा होमबा बयबो साफा लाखिलायबासो जायगायाबो मोजां जायो बेरायग्रा जायगायाव बेफोरबायदि दाखोर दाला थायोबा जानाय लोंनायनि गारला गुरला थायोबा माने जायगाखौ गाज्रि नुयो नङा नङा दा बेनिखायनो साइडआव गारनो दोनसै आरो डास्टबिन दंखायो डास्टबिनाव दोनसै जाबाय गाज्रि नुयो नङा होमबा ओमफ्रायथ' बेरायखांबाय जाखांबाय दानिया दसे थानानै थांसै ना मा होनो जिरायनो मोजां जायगाया ओरैजाय Tata, bye bye guys. थांसै ओंखारबोलायबाय नै भिडिअखौबो बेयावनो फोजोबसै नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो
आरो नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। दे होमबालाय बिदिबालाय आवगायलांसै। टेक केयार, बाय बाय।